खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। स' बे भिडिअआनो जाहैबाय बर' समाजनि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन गोथावसिन बर' समाजनि ओंख्रि नाफाम आरो साम'जों सबायजों संनाय। नाफाम आरो साम'जों सबायजों संनाय। स' जोंनि बर' समाजनि बांसिन सुबुङानो नाफाम आरो साम'जों सबायजोंखौ जानो गोथाव मोनखायो। नाफाम होनबाथाय जों बर' हारिखौ बयबो रायख' होननानै मिथिखायो। दा जोङो नायदिनो माबायदि नाफाम आरो साम'जों सबायजोंखौ माबायदि सङो नायनो लादिनि। नाथाय आं नाफामखौ संनो रोंब्लाबो साम'जों सबायजोंखौ संनो रोङा दे लोगोफोर। जास्ट माने आं दायो लोगो संनायखौसो दिन्थिगोन, लोगोआसो आंनो संनानै देखायगोन, लोगो संनायखौसो आं नायगोन आरोना। स' नोंथांमोनखौ बे भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनाबो थुनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि हेफाजाब मोननानै नोंथांमोननि सिगाङावहाय गुबुन गुबुन भिडिअ लाबोना होफैनो हायो। थुदो दानिया नायनोसै। जों नाफाम बाथोन एवनो नागिरदों। दायो नै साराया गुदुं जाबाय। जों बेहाय दा थाव एसे हरग्रोनोसै। अरखौ एसे फिसा खालामबाय। थावखौ हरनि एसे। थावखौ बारा होनाङा, एसेल' होबानो जायो। बेयाव जोङो खारै होगोन नालाय। खाथियावनो जोंहा साम'बो संगासिनो दङ। साम'जों सबाय। दिनै जोंहा बर'नि ओंख्रि स्पेसियेल जानो नागिरदों। दाना जोंना नै थावा एसे दुंहांबाय, सामब्राम होजासिगोन। बेहाय हालदै आरो संख्रि एसे होखानो हायो। मोजाङै एवदो बायजोंबो नङाबा साम' बिखङा। संख्रि एसे गारना होखाबाय नै। हालदै एसे होखानो। दानिया पियासा जाबाय, बेखौ एसे अरखौ फिसा खालामनानै नाफामखौ हरनोसै। मोदोमसो गारदों नाफामा नै गोथावनो लकेल। बर'नि फिसा नालाय जों बिराद जायो, नङाथाय बुरजाथार एवबाय। जोंना बर'फ्रा नाब्ला नाब्लिखायनो जासोयो, नङाथाय मा जायो सिख्ला मानसिफ्रानो जोङो। दसे ओरैनो एवना लानोसै, ओमफ्राय बिनि उनाव नै दै होनो जाबाय। एबार दै होनोसै। दाना दै होनोसै। दैखौ बारा होनाङा। दसे उनाव खारैखौ होनोसै। दाना लासै लासै गोदौनो होनोसै, बेखौ दसे खोबथ'नि। दसे ओरैनो गोदौजासिम खोबथ'नोसै। नै जा सबायजों साम'जोंबो संगासिनो। जा जानो लुगैखाबाय आङो, गोथाव मोनथारबाय। दानिया गोदौनायखौ र' बोखारना नायनोसै। दे थाब थाब नायदो, जानो लुगैथारबाय। जा गोथाव मोदोमखाबाय, माबार संदो। सोरबा सोरबा जोबाबो सिखारनाय नंला, जानाया जा गोथाव जागासिनो। गोदौगासिनो दङ। खारैखौ होनोसै एबारो। जि गोथाव मोदोमखाबाय। नैबे खारै, नै खारैया फुरा होनायसै। बे खारै होनाया गाव गावनि सायावसो जायो, मानो होनबा
सोरबा एसे जानो लुबैयो सोरबा खारा होयो बे गाव गावनि सायावसो दाना गोदौनो होबाय थानोसै हारसिं दै रानलांसै एबार खेबसे नायनोसै नै जोंना दैया रानहांबायानो दसे थाबावबाथाय मोनसिगोनानो नै एसे नांबावगौ नै जाहांबाय एबार दुन्दिया होनो हानोसै लास्टनि दुन्दिया होनानै एबार एरना होनोसै मोनबायानो होनजायो जोंना साखिनायनोसै एसे संख्रि नांगोना नाङाखै संख्रि एसे नांबावगौ संख्रिखौ दहाय बारा होखानाय होनाय जायाखैमोन जोंना नाफामा मोनबाय जाजाबायानो नै सोरबाफोर जानो लुगैदोंबा जइन जाफैनो हागोन जाफै जोंजों थ' नाफाम बाथोन एवनायखौ माबोरै मोन्दों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय मोनबाय जोंना साम'जों सबायाबो मोनहां जाबाय दा एसे दै होदोंमोन बे दैया गोदौबानो आरामसे जबबाथाय खांजासिगोन दायो बेखौ गोदौनो होनो दे माबार फोमोनदो जि जानो लुगैखाबाय गोथाव जाखासिगोन बियो बाब